खुलुमबाय नोंथांमोनखौ गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' बिराद गोबावनि उनावहाय दिनैहाय जोंहा अमा बेदर संदों आं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिगोन माने अमा बेदर संदों माने अमा बेदर जानो नागिरदों आरोना ओमफ्राय बे जानायनि सिगांनो आङो नोंथांमोननो मोनसे ओरैबायदि इम्परटेन्ट टपिकनि सायावहाय दिनैहाय रायलायगोन स' बेखौ रायलायनायनि सिगां आं नोंथांमोननो खोन्थाग्रोनोसै फैदो नै बारा केयारबो खालामनाङा आरोना बेखौ बाङायल' गायना होनायावनो जा बुरजा जाखाबाय नालाय जा मोजांखा नै गाहायथिं फायलायलांबाय आरोना जा मोजांखा नैबेयावबो उलालाला अमा बेदर बिलाइनि ओमफ्राय बेखौ हलजों जोगोनारजों ओंख्रि संगोन नोंथांमोना जाफेरना जाफेराखै कमेन्ट सेक्सनाव खिथाहर ओमफ्राय नै नुबाय नैबे अमा बेदर जानो लुबैबाय आं स' गाइस नै आं दायो जानोसै बिराद गोबावनि उनावहाय दिनैहाय लकेल अमा बेदर मोनजासिगोन ओमफ्राय जाखांनायनि उनाव खिथानोसै आङो मोनसे जानाय नायनोसै आं जाखांनानै खोथा होनगोन होनना बुंनाया बेनो नोंथांमोना फुङाव सिखारोबा मा खालामो फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो ब्रास खालामो थिग बेफोरबायदिनो आङो दायो डिनार खालामनायावहाय डिनार खालामखांनानैहाय आङो ब्रास खालामगोन बे ब्रास खालामनाया बिराद इम्परटेन्ट जेरैहाय जोङो फुङावहाय ब्रास खालामाबा फ्रेश मोना थिग बिब्दिनो जोङो उन्दुनायनि सिगां जाखांनानैहाय जोङो ब्रास खालामनांगौ जोंनि हाथाइखौहाय जोङो साब सिखोन लाखिनांगौ अब्लासो जोंना मा होनो खुगाया हाइजेनिक थायोब्लासो जोंना खुगानि माखासे हाथाइफोरनि बेराम बा गाज्रि मोनामनाय फैनाय नङा स' बेखायनो आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे ओरैबायदि मोजां जिनिसनि बागै खोन्थानो नागिरदों बेनो जाहैबाय नेचारशियरनि एल'भेरा माउथवाश स' सोर नोंथांमोना माउथवाश इउज खालामो आंनो कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरबानो जाबाय ओमफ्रायहाय सोरबाना माखासे बेराम थायो मोदोमावहाय स' बेनि थाखायनो ब्रास खालामखांनायनि उनावबो गाज्रि मोनामनाय फैयो खुगानिफ्राय मानो होननानै बुङोब्ला हराव ओंखाम जाखांनानै बिथांमोना हाथाइ हुवा जानांगौ बा बिथांमोना देहानि सिङावहाय गोबां बेराम थानो हागौ बेखायनो बिथांमोननि गाज्रि मोनामनाय फैयो हां लानायावहाय स' बेखायनो जोङो फुङावहाय सिखारखांनानै ब्रास खालामखांबाथाय नैबे माउथवाशखौहाय इउज खालामनांगौ बिराद मोजां आं पार्सनेलि इउज खालामनानै बिराद मोजां मोनदों आरो लोगोसे थिग जेरैबायदि फुङावहाय सिखारखांनायनि उनावहाय फ्रेश जानो थाखाय जों ब्रास खालामो ब्रास खालामनायनि उनावहाय माउथवाश इउज खालामो थिग बेफोरबायदिनो मोनायावबो जाखांनायनि उनावहाय जोङो ब्रास खालामखांनानै माउथवाशखौ इउज खालामनांगौ अब्लाना जोंना हाथाया साब सिखोन थागोन साब सिखोन थायोबा गाज्रि मोनामनाय फैनाय नङा बा हाथाया केभिटि जायोना एम्फौ जायो स' बेबो एम्फौबो जानाय नङा दासान्दिथ' गोबां मानसिफोरनानो हाथाइनि बेराम जानो हमबाय गोबां मानसिखौनो आं डेन्टिस्टनियाव थांनाय नुयो स' बेखायनो जोङो गावनो सांग्रां जाना थानाया मोजां आरो लोगोसे आङो सिगाङावहाय खेबसे हाथाइनि बिदि डेन्टिस्टनियावहाय थांनायावहाय हाथाइखौ ओरैबायदि साफा खालामना होबाय ओमफ्राय उनावहाय गोबा जाबाय आरोना सेन्सिटिभ जाबाय स' बेखायनो जोङो गावनो गावनि हाथाइखौ डक्टरनियाव थांहोनाय जायालासिनो जों गावनो साब सिखोनै लाखिनांगौ स' बेयाव बे जाहैबाय आयुर्वेदिक फर्मुला आरोना नेचारशियरनि नैबे एल'भेरा माउथवाशआ आयुर्वेदिक फर्मुला लोगोसे फाइट्स खालामो केभिटिसजोंहाय एम्फौ जाहोआ बिराद मोजां आरो लोगोसे बेयावहाय बेड ब्रिथ फैयोना बे गाज्रि मोनामनाया बेखौबो बियो होबथायो स' बियो बिराद दाम गोसानि नङा जे नोंथांमोना बायनो हानाय नङा बिदि नङा बिराद एफर्डेबल प्राइसआवनो मोनगोन नोंथांमोना बेखौहाय ओमफ्राय लोगोसे बेयावहाय माखासे इनग्रिडियेन्ट्सफोर दङ जायखौहाय बे आयुर्वेदिक जिहेतु बियो प्रपाइटेरि मेडिसिन नालाय स' बेयावहाय माखासे बिराद मोजां इनग्रिडियेन्ट्स बाहायनाय दङ बेनि थाखायनो जोंनि हाथाइखौहाय हेल्दि लाखियो नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय फुङावहाय सिखारखांनानै ब्रास खालामखांनानै माउथवाश इउज खालामनांगौ आरो लोगोसे मोनायावबो उन्दुनायनि सिगां ब्रास खालामनानै माउथवाशखौहाय इउज खालामनांगौ टाइटहै मारिनानै दोननांगौ आरोना आरो बेखौ इउज खालामनोबा बे सफासे दिहुनना लाखांनायनि उनावहाय खुगायावहाय होनानैहाय
खालामखांबानो जाबाय आरो बिराद मोजां बियो जिनिसा नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव आरो लोगोसे डिसक्रिपसनावहाय होनाय दङ थाबैनो थांनानै अर्डार खालामदो आरो लोगोसे इउज खालामदो इउज खालामनानै माबोरै मोनखो आंखौ खोन्थाहरनो दाबाव